नै आइमोना दुर्गा फुजानि बिलुन लाबाय नै बायनानै होबावबायसो आंनोबो बिहामजोनो। हाय लोगोफोर खुलुमबाय, आंनि चेनेलाव फिन खेनसेबाव बरायना थाबावबाय। नैबे दिनै हांसोखौ जागोन आरो नै खुमब्राया खावसे दोननोसै बांद्रायो नालाय जा गिदिर खामोन थिखोनो हालायखाया। नै लोगोफोर हांसोआबो गोदानानै लाबोबायमोन नालाय हांसोखौ दा नै सुनानै रेडि लाखाबाय। नैबे माखासेखौ दोनसै आरो नैबेखौहाय संनोसै खुमब्राजों। लोगोफोर बयबो जोबजासे नायलांदोलाय आंनि भिडिअखौ। खुमब्राखौबो नै सुनानै रेडि लाखाबायमोन, ओमफ्राय दा नै संबाय आरो हांसोआव नै खुमब्राखौ होसनबाय आङो संगासिनो दा। नै लोगोफोर दिनै आं लानानै फैलायबाय जानायनि भिडिअ'। नैबेयाव दङ खुमब्राजों हांसोजों आरो ओमफ्राय नैबेयाव दङ दाउदै, सामब्राम, नैबे मुला एवनाय। बिदिबा आं जानोसै लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदोलाय। खुमब्राजों हांसोजों नै लोगोफोर, नैबे खुमब्रा खैसिब बिराद मोजां जादों आरो। ओमफ्राय जाय जाय गोदानै फैदों आंनि चेनेलाव, गोदानै नायसनदों, अननानै साबस्क्राइब लाइक खालामनानै होलांदो। नैबे आमाथखौलै हांसोनि जानोसै आङो। नैबावहाय ओंख्रि बिगाब दंमोन, बेखौ लादेरसै एसे रुनानैहाय।
आंनि भिडिअआ दिनै जानानै फोजोबनाय नङा आरो जाखांनानै आङो जुमब्रा जाबावगोन बेनि उनाव मेलायाव थांबावगोन आरो ना खेबसे लास्ट नायलांदो बयबो जोबजासे आंनि भिडिअखौ। नै हानानै लाखांबाय जिरखांबाय हाखांबाय नै रेडि दाना संख्रि बानलु होनानै लगायनोसै। वाव जाथावथाव नुखाबायहाय जानो लुगैबाय खदैसो गलायलायबाय। जानो लुगैनाया हाथारला माला लगायखाङोथाय बिदिसो खालामबावबाय आरो जुमब्रा लगायग्रायाबो देन्जारसोना मानसियाबो आंहा जाग्राल' आरो बिदिसो नाहोबाय जुस बानायबावसै नामा। नै आइमोना दुर्गा फुजानि बिलुन लाबाय नै बायनानै होबावबायसो आंनोबो बिहामजोनो बेरायफैदों जोंहा दुर्गा फुजायाव बिलुन नङाबा समायाना लोगोफोर। ओमफ्राय दा नै थांफिननो थाबायगासिनो आरो जोङो ओमफ्राय मोनसे फट' लालांसै आरो बै फट' लाग्रा दं नालाय बिखुनजोफोरजों फैदोंमोन नालाय आङो आइमोनजों नै बिलुन लाजोब्बाय फट' खेबजानोसैनो दाना। दे लादो आं खेबसै फटक लानोसै नै आइमोना बेखौनो एसे खेबनोसै आं।